खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। बे समाव गुवाहाटी बिजिरसालिया लटारि खेलाखौ लानानै मोनसे गिदिर खौरां फोसावदों। नोंथाङा दाम गोसा गारि मटरखौ लुबैनानै लटारि गेलेबाय थायो नामा? 50 रांनिफ्राय 100 रांनि लटारि टिकेट नोंथाङा लाबाय थायो नामा? अब्ला नोंथाङा बेबायदि सांग्रां जा, मानोना आसामाव लटारि खेलाया बन्द जानो थांगासिनो दं। लटारि खेलाया गोजौ बिजिरसालिया लटारि कमिटि, जिल्ला कमिशनार आरो पुलिस सामलायगिरिनो मोनसे फोसावबिलाइ हरदों। फिन फोरमायबावोदि बे समाव बन्द जानो थांगासिनो दं लटारि खेलाया। गोजौ बिजिरसालिया लटारि कमिटि, जिल्ला कमिशनार आरो पुलिस सामलायगिरिनो मोनसे फोसावबिलाइ हरदों। लटारि गेलेनायनि हेंथायै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया अजद होदों। लटारि रेगुलेशन एक्ट 1998 खौ सिफायनायनि अजद। गोजौ बिजिरसालियाव नखर बिफाननो फोसावबिलाइ हरदों। बे अजदखौ केस नम्बर PIL 29/2024 आव रेजिस्टार खालामनाय जाबाय। फिन फोरमायबावोदि नोंथाङा बेबादिनिफ्राय सांग्रां जा, गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया लटारि खेलाखौ लानानै मोनसे खौरां फोसावदों। बेबादिनिफ्राय लटारि खेलाया बन्द जानो थांगासिनो दं, मानोना लटारि गेलेनायनि हेंथायै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया अजद होदों। गोजोनथाव खौरां! क'क्राझार सहरनि जेडिर'जों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।